फैगौ 2 आगस्टनिफ्राय जागायगोन हादरसायाव सुबुं सानखो। नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया गासैबो फोरमान बिलाइफोरखौ थियारि खालामनांगोन। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादरसानि सुबुं सानखोनि थाखाय मोनसे गिदिर आपडेट। हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगन सुबुं सानखो। नोंथांमोनहा गाव-गावनि फोरमान बिलाइ एबा गोनां डकुमेन्टफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि। सोरखारि मावख'गिरिफोरा 17 आगस्टनिफ्राय न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन। थामहिनबा नोंथांनि फोरमानलाइफोरखौ आनजाद नायगोन सोरखारि मावख'गिरिफोरा। नखरनि सोद्रोमाफोरा सोरखारि मावख'गिरिनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमायथि होनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा मावख'गिरिफोरनि सिगाङाव गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट होयो अब्ला इयुनाव बायदि रोखोमनि आयेनारि एबा सोरखारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। आरो बेफोरनि थाखाय मा फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। सेथियाव दं आधार कार्ड। सुबुं सानखो फोरमानलाइ आनजादाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड। नैथियाव दं भटार कार्ड। भटार कार्डखौबो गोनांथि जागोन फोरमानलाइ आनजादाव। थामथियाव दं पान कार्ड आरो ब्रैथियाव दं जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट। जोनोम फोरमानलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैबो गोनांथार फोरमायथिखौ नोंथाङा मख'नांगोन। नंगौ, हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो आरो 17 आगस्टनिफ्राय सोरखारि मावख'गिरिफ्रा न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन। बे हाबाफारिया 15 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन आरो बे हाबाफारिनि खामानियाव खमैबो 85,000 सोरखारि मावख'गिरिफोरखौ थिसनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। सानगिरिफोरा सोद्रोमाफोरनि मुं, बैसो, जुलियारि थाथाय, सोलोंथाइ आरो जिउ राहा बायदि खारिथिफोरखौ बुथुमनो थाखाय न' थांनानै सार्भे खालामगोन आरो बेनि थाखाय दानिफ्रायनो थियारि खालामना लाखादो नोंथांनि गोनांथार माखासे डकुमेन्टफोरखौ।